खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरिफोरनिसिम। राजनितिकनि देरसिन हाथियारा मा दं बेखौ आं दिनै बर' रायजो राजानो गुवारै आं फोरमायहरनो फैलायबाय। गिबियावनो राजनितिकनि हाथियारा जाहैबाय गिबियावनो रां। राङा मानसिखौ फोथांनोबो हायो, फोथैनोबो हायो। रां आरो फैसाया जुदि राजनितिक हान्जानाव थायोब्ला, मोजां खामानि मावनो थाङोब्ला, जाय गाज्रि खामानि मावबाय थानाय, जि रायजो राजानि सिगाङाव समायखिरा लादोंमोन, बे खामानिखौ मावफुङालासिनो जाय सुबुंफोरनो एसे रां होबानो जोंनि बर' हारिनि गेजेराव सिरि थायो। मोनसे हाथियारा जाहैबाय निउस, जेरै रादाब बुथुमगिरि आरो जेरै लिरगिरि, पेपार लिरगिरि, बिथांमोननि दारैनो माखासे राजनितिकआ थांनानै थायो। राजनितिकखौ जुदि नांगौ मोजाङै गोलाव समसिम लाखिनोब्ला गिबियावनो रां नांगोन आरो सेकेन्डआव जाहैबाय ससियेल मिडियाफोरखौ गोनांथि जायो। जेरैबायदि खामानि मावै खामानिफोरखौ मावदों, मावै खामानिखौ होला, फिसा मावनाय खामानिखौनो नै जोंना सारा ओरैबायदि मावबाय होननानै होसोमबाय थागोन। बर'फोरनि गेजेराव बा जाय रायजो राजानि सिगाङाव रायजो राजा जोंखांनाया नायबाय थायोब्ला बे एसेबाबो गनायनो गोनां जागोन। मावदों खोमा, माथो नुगासिनो माथो, नै बिदि जायो आरोना। जाय मानसिफ्रा रागा जोंबाय थानाय समाव एसेबाबो बेयाव रां सोनाय होयोब्ला जागोन, साननैसोनि उनाव नैखौ लाखिग्रोदो, जों खामानि मावगासिनो दं, दा नैखौ एसे एनै लाखिग्रोदो। सोरबा रागा जोंनायनि खबावनो, रागा जोंनायाबो एसे रां मोनबानो गैलालाय। थिग बिनि थाखायनो राजनितिकनि थाखाय रां आरो ससियेल मिडियाफोरनि दारै थांनानै थायो। बेखौनो आं बर' रायजो राजानि सिगां खावलायहरो आरो जोंनि बर' इउटुबारफोरनि फंबायमोननि सायाव आं मोनसे आर'ज खालामो। जि फंबायमोना दिनै गावनि रोंगौथि, गावनि मोजां जोंनि बर' बिमा बिफानि नाजानायाव, जेरैबायदि फरायसा समावनो जायफ्रा बिमा बिफानि नाजानायावनो मोजां फरायनानै दिनै बर'फोरनि जि गामिफ्राव थांनानै बुजायहैनो टाइम गैया, जि जायगाफ्राव थांथावना लामाफोर गैया, जाय सात्रफ्रा दिनै कलेज गनाय लोगो दिनै गावनि बिजाब फरायनो गोनां जायो। बे बिजाब फरायनो गोनां समाव जाय बर' गामिफ्राव जि सोलोंनांगौ, जि बर'फोरनि गुलाय गुजायखौ दिनै बर' इउटुबारफ्रा, जोंनि फंबायमोन मोजां सोलोंथाइ लानानै दिनै मबाइलनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजोंनो मोजां गावसिनि सोलोंथाइ, गावसिनि रोंगौथिखौ दिनै बर' रायजो राजानो मबाइलनि गेजेरजोंनो दिनै दिन्थिहरदों। जाय दिनै मबाइल नायगिरिफ्रा, जाय दिनै इउटुबार नायगिरिफ्रा दिनै एसेबाबो बर' फरायसाफोरनि दारै, बर' इउटुबारफोरनि दारै रोंदों, सोलोंदों आरो बर' इउटुबारफोर जाय फंबायमोना दिनै बर'फोरनि गाबखांनाय, जायफोर दिनै खस्थ' भुगिनांनाय, जाय दिनै दुखु दाहा दिनै भुगिनांनाय, बिथांमोननि जि बर' राजनितिकनि लिडारफ्रा नंखाय राव बुंबाय थानायफोरखौ दिनै फंबायमोना बायध'था जादों। बर' रायजो राजानि जानानै दिनै बर' लिडारफोरखौ सोमखारिनो गोनां जादों। दिनै गावसिनि जि बिमा बिफानि फोरोंनाय, जि दिनै फंबायमोना कलेजफोराव थांनानै, कलेज गखांनाय लोगो दिनै भिडिअ बानायो, लेखाबो नायो आरो समाजनि खामानि मावो। जों दिनै नुदों बर' इउटुबारफोरा बर'फोरनि, बर' राजनितिक लिडारफोरनि माखासे उन्दुनानै थानायखौ, बर' लिडारफ्रा बर' रायजो राजाखौ थगायबाय थानायखौ दिनै गोजांस्रिउ होदों। बर' मोजां जोंनि फंबायमोन इउटुबारफ्रा दिनै बे रोंगौथिखौ लानानै बर' रायजो राजानि दिनै खामानि मावनायाव अराय सम मावलांनो हाथों, बेखौ आङो अराय सम बे फंबायमोननिसिम मिजिंथियो। दा जों दिनै नुदों फंबाय प्रकाशआ रङियाव मोनसे प्रग्राम लादों। बे प्रग्राम लानायाव जोंनि बर' इउटुबारफोरनिसिम आं खावलायनाय, जाय बे प्रग्रामखौ लादों बे मोजां जादों, नाथाय
मोसौ लावखाराबो मोनसे एसेसन थायो, दाहोनाफ्राबो थायो, गासिबो थायो। नाथाय बे एसेसन थायोब्ला खैफोद आफोदाव मालाबा सोरखौबा लेंहरनानै नंखाय भिडिअ खालायनानै होनानै बेखौ माखासे ब्लेम खालायनानै बिदिनो अनेक मालाबा बायदिना गुबुनफ्रा लेंहरनानै अबेबा खना खनलाफ्राव बुना हरगोन, बायदिना अनेक माबा खालायनानै बे सोरबा इउटुबारफोरखौ दिनै राव फान्दायगोन, माने जायाखै, उननि समफ्राव जानायनि सम्भाबना दं, बा जानोबो हागौ, जायाबो जानो हागौ। दा बेफोरनि थाखाय एसेसनखौ नांगौ, थिगानो। नाथाय जोंनि बे फंबाय प्रकाशआ जिबायदि मोनसे फख्रियावल' दुगैयो, दिनै जोंनि मोजां जाय फंबायमोना दिनै जेनेरेलि बयनिबो जानानै दिनै भिडिअ खालायो, सोरबा लिडारखौबो रायो, सोरबा दिनै गोरोन्थि जाबा आंखौबो रायगोन, बैखौबो रायगोन, बे सैथो मावगासिनो बर' इउटुबारफ्रा। नाथाय प्रकाशआ जिबायदि बै समाव गिबिसिन बर' रायजो राजानि खैफोद आफोदाव मोजां खामानि मावबोदोंमोन, रायजो राजाफ्रा, जोंनि बिब' बिनानावफ्रा बिनि जि चेनेलाव नुयोब्लानो गाबनाय मोदै गयोमोन। फंबायनि चेनेलजोंनो अनेक खामानि जौगाबोबाय बर'फ्रा। बिनि चेनेलखौ, बिनि बुंनाय राव खोनाबानो मोदै रथ' फंबायनि अबेबा फैदों होननाय खोनायोमोनब्ला लैहोर जमा नायनो थाङोमोन। प्रकाश फैदों होननानै बयबो बरायनो थाङोमोन। अबेबा जायगाफ्राव प्रकाश थांदों होनबानो बयबो रायजो राजाया बरायोमोन। नाथाय दिनै प्रकाश फंबाया मोनसे गाथोनाव हाब्रनानै लादों। बे हाब्रना लानाया अराय समसिम नङा फंबाय, अराय समनि राजखान्थि हान्जाया नङा। राजखान्थि हान्जाया दान्दिसे समनिल'। जेरैबायदि मोनसे राजनितिकआ थांनानै थायोब्ला अराय सम रांनि प्रयजन आरो ससियेल मिडियानि प्रयजन। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव ससियेल मिडियाफ्रा जोंनियाव खम। जोंनि बर' इउटुबारफ्रा गावनि हारिखौ अननाय आरो गावबागाव दिनै इउटुब खुलिनानै दिनै सोरबा लिडारखौ सोमखारिदों, सोरबा लिडारफोरनि सोमखारिनायाव बर' रायजो राजानि दिनै बे फंबायमोननि चेनेलाव दिनै खोनासंथावना बर' बोराय बुरि रायजो राजानिनो गनायथावना रावफोरखौ बर' इउटुबारफ्रानो दिनै लिडारफोरनि सायाव बुंनो गोनां जादों। दिनै रायजो राजाया एक्सेप्ट खालायदों। दिनै बिनि थाखाय गोनांथि जादों, राजनितिकफोरनि थाखाय, बर' इउटुबारफोरनि थाखाय दिनै गोनांथि जादों। माबोरै गोनांथि जादों होनना बुङोब्ला दिनै बिथांमोना थाखुमानो हायाखै। रायजोफोरनि सिगाङाव गिदिर राव बुंनानै दिनै राव बुंनायखौ मावफुंजोबनो हायाखै। थिग दिनै बिनि थाखायनो राजनितिक हान्जानो गोनांथि जादों। गोलाव समसिम मावनो थाखाय बर' इउटुबारफोरखौ दिनै राजनितिक हान्जाया गोबाख्रबनो लोगो लानो गोनां बायध'था जादों। जों दिनै नुदों प्रकाश फंबायनि दैदेननायावनो बे जानो थांगासिनो दं। नाथाय फंबाय प्रकाशआ अराय सम रायजोनि खामानि मावनांगौआ सोरबा राजनितिक हान्जानि, जों दिनै खोनादों नुदों आरो बयहाबो एसेबाबो पाब्लिसिटि थायो, पाब्लिक रिलेसन थायो। दा जों दिनै फंबायखौ मालाबा समाव खोनायो, रायजो राजाया खैफोद आफोदाव आंखौ लेंहरा, रायजो राजाया आंखौ थोना उमुख खालायनो, रायजो राजाफ्रा नोंखौ मालाबा समाव नोंनो खिथाहरो, नाथाय नों फंबाया मालाबा समाव बानाया। आरो रायजो राजाया खैफोदाव नोंनि बर' इउटुबारफोरनि नाम्बारानो थाया बर' रायजो राजानि गामिफ्राव। अब्ला खोनायोब्ला नों थांनांगोन, खोनायोबा नोङो बेयाव मा जादों मा जायाखै थांनांगोन, अब्लासो नों हारिनि जाथिनि खामानि मावनाय होनना जों गनायनो हायो। थिग बै समाव जाय उपेन्द्र ब्रह्मनि समाव जिबायदि बिनि नांनायखौ नुनानै साख्रि गारनानै बेजों मावसोमदोंमोन। आरो जों दिनै बाख्नायनो गोनां फंबाय जेम्सखौ गावनि आर्मि साख्रि, गावनि डिफेन्सआव जि डिउटि होनांगौ बेखौ बोसोराव बियो मास मोनसे 1.5 मास बेमार सेमार जायोबा एसे बारा मोनो। थिग दिनै न'खरनि मानसिजों गावनि देहाखौ दिनै रेस्ट लानो थाखाय फैयो। रेस्ट लानो फैयोबा दिनै जों नुयो दिनै बिनि गावनि चेनेलनि गेजेरजों रायजो राजानि खैफोद आफोदाव थांनानै एसेबां माथो होयो, सोरनोबा गावनि थाइसे थाइनै रां रुफाखौनो बियो सहाय होयो, जानाय लोंनाय होबोयो। नाथाय रायजो राजाखौ अनसायनो थाङोब्ला, अबेबा जायगायाव थाङोब्ला बाइकफ्राव थाव सोनो नांगोन, अबेबा मोनसेयाव गावनो जानो नांगोन, अब्ला समाज सिबिनायाव बहुद रांनि प्रयजन। जों दिनै बेखौ नुदों, बाख्नायथाव बर'नि एक्टरखौ जों बुंनांगोन जेम्स। आरो दिनै नों फंबाय प्रकाशआ सोरखौबा जाय दिनै समाजनि खामानि मावदों बेखौसो गाज्रि मोनो। आरो नों दिनै सोमखारियो, सोरबा दिनै लिडारा गाज्रि मावोबा नों दिनै डाइरेक्ट सोरखौबा बुंहरो। नों दिनै सोरनिबा फारसेल' खारगासिनो दं। आरो नों लाजिथावना बाथ्रा फंबाय, नों सोलों एसे। आरो नों सम दं दाबो,
जि समाजनि खामानि मावदों समाजजों नोङो गनायजादों समाजा नोंखौ बे स्टेजाव नोंखौ लाबोनो हादों आरो नों थांबाय थानाय समफ्राव जि मावलांनांगौ समाव नों अराय सम रायजो राजा नोंखौ अनसायगोन नाथाय जों दिनै नुदों गुफुराव जोनोम मोननानै गुफुरनि रायजो राजा जानानै नों दिनै फंसे बुङा गुफुरनि गावनि जोनोम जायगानि नों दिनै बुंनो लाजियो आरो जायगाखौनो नोङो जायगानि मुंखौ नों दिनै लिडारफ्रा गुफुराव सानसे समाव थांनानै बुंदोंमोन गिदिर गिदिर डायलग बे डायलगखौ नों दिनै बुंनाया नों दिनै लेखाबो गोरों बुंनायनि नोंहा लाइनबो रोंगौ आरो माखासे खोथाफोरखौ नों गोदै रावै बुंनो हायो दिनै नोंथ' गुफुरनि जानाय फंबाय बुंनांगौ नाथाय नों दिनै बुङा लिडारा गाज्रि मोनगोन होननानै अराय समसिम नङा फंबाय राजनितिकआ नों बेखौबो साननानै नाय आरो हारिखौ नों अराय सम नों अनसायोब्ला हारिखौ अनसायनो थाङोब्ला नोंथ' दिनै जों नुगासिनो दिनै मालाबा बर' इउटुबारफोरखौ नोङो माबा मोनसे बुंफ्लांनाय सोरखौबा हारिनि अनसायोबा नों सोरखौबा बुंनाय बे नङा नोंनि जि मावनो खामानि मावनाय जि नोंनि रायजो समाजनि खामानि मावनो थांनायाव बे आखुवा सोलिया आंनिफ्राय आं बुङो नाथाय जों दिनै नुदों मोजां इउटुबारफ्रा गोरों गोरा क्वालिफाइड गोनाङा रोंगौथि गोनांफ्रा नोंनि रावफोरखौ दिनै लाजिगासिनो दं मानो होनोब्ला बर' बोराय बुरैबा जोंनो सानसे समाव बुंदोंमोन जाय लेखा गोरों मानसिया नायालासिनो जुदि बेलेगाव नायनानै लिरोबा बेहाय स्पेलिंआ थालाङो माखासे बिनि दाजाब दानख'आ थालाङो जाय एसेल' रोंनाय बियो मोजां लिरनानै अबेबा जुदि बानाना थालांदों नामा अबेबा स्पेलिंआ थालांदों नामा अबेबा कमा आखारा थालांदों नामा बेफोरखौ गासिबो नायनानै सोरनोबा फरायनो होबावगोन बिनि थाखाय जों दिनै गोरोङा आंनो रोंखायो होननानै लिरना गालांसिगोन अबेबा सोदोबा अबेबा स्पेलिंआ थालांसै बेयाव मिस्टेक जायो थिग बेजोंबो जों रुजुनो हायो दिनै गोरोंखा मानसिया आंना जानांगौ होननानै नों गासिबो ब्लं ब्लं बुंसै नोंनि बुंनायाव मा जालांदों नों दिनै हमनो हाला बिनि थाखाय आं खावलायो बिनि थाखायनो खावलायो बर' इउटुबार फंबायमोना अराय सम बर' रायजो राजानि जि दिनै नोंसिनि दारैनो नोंसिनि दिनै जि बिमा बिफानि नाजानायाव नोंसोर दिनै लेखा फरा रोंबाय जि जायगाफ्राव नोंसोर दिनै थांनानै गुबुन जायगाफ्राव फरायनो थाङोबा जिबायदि नोंसोर दिनै नुनानै खस्थ' भुगिनानै दिनै इउटुबार खुलिनानै दिनै बिमा बिफाया सहाय होनो हायियाव जिबायदियाव नोंसोर दिनै बिमा बिफानि हाजिरा थुजिरा मावनाय जि बिमा बिफानि नाजानायाव दिनै जि सोलोंथाइ लाबाय बे सोलोंथाइया अराय समसिम नोंसोर मावलांनो हाथों सोरनिबा वान साइड जानाङा रङियानि 5 तारिखनि प्रग्रामखौ नोंसोर मा सानदों प्रकाशआ बे प्रग्रामखौ लानो हायोबा प्रमदनिफ्राय बेसेबां थाखा मोनगोन बेखौबो साननानै नाय जों दिनै नुदों खोनादों दिनै बे फंबाया दिनै मोनसे फुख्रियाव दुगैबाय थायोबा दैया गेन्दा जायो बे फुख्रियाव बिजानुबो जानो हागौ आं माखासे फंबायफोरखौ आं दिनै खावलायो प्रकाशआ बिनिफ्राय जानगाराव था आं दहायनो बुंबाय मोनसे राजनितिकखौ मोजां महर होनोब्ला अराय सम देरसिना जाहैबाय रां मोनसेया जाहैबाय ससियेल मिडियाखौ गोनांथि जोंनि बर'फोरनि ससियेल मिडियाफ्रा जाहैबाय दा गोनांथारा इउटुबारफोरनि थाखाय दिनै लिडारफ्रा थाखुमानो हायाखै रावफोरखौ दिनै जि नंखाय राव बुंदों दिनै इउटुबारफ्रा दिनै रायजोनि सिङाव दिनै बायद'था जादों बुंनो लिडारफोरखौ रायनो गोनां जादों बिनि थाखाय दिनै राजनितिकफोरनि थाखाय दिनै बर' इउटुबारफोरखौ नांगौ जानानै फैदों नाथाय बायजानाङा दिनै बे बर' इउटुबारफोरनि थाखाय दिनै बर' हारिया खौसे जानो फैगासिनो दं फरायसाफोरनि थाखाय दिनै खौसे जानो थांगासिनो दं बर'फोरखौ गावनि हारियानो दिनै फानलाय बायलाय खालामनायखौ दिनै इउटुबारफोरनि थाखाय दिनै गिख्रंनाय फैदों लिडारफ्रा बिनि थाखाय आं अराय सम खौसे जानांगौ होननानै बर' इउटुबारफोरखौ आं खावलायो आरो इलेकसन जानायाव प्रकाशखौ साबधान जोंनि बर' इउटुबारफ्रा प्रकाशखौ मालाबा बिबान दाहो बिबान होनाय लोगो लोगो प्रकाशनि जुदि प्रग्रामा जानाय लोगो लोगो प्रमदनिफ्राय बेहा मोनसे पेकेज दं बेखौसो आं खावलायो आरो प्रकाश फंबाय प्रमद बर'नोल' आयेनखौ होआखै नोंनोल' होआखै नों जेरैबायदि नों इउटुबारखौ मालाबा रायनाय सोरखौबा सोंखारिनाय आयेना प्रमदनि थाखाय गैया बयनिबो थाखाय दिनै आयेन दं जों दिनै इण्डियानि जों दिनै बयबो सुबुं मानि थाखाय दिनै हाइ कर्ट सुप्रिम कर्ट दिनै सेक्सन कर्ट दिनै ल' कर्ट मानि थाखाय दिनै दं अब्ला नोंसिनि दिनै बुंनाय प्रमद बिदानि बुंनाया गासिबो जाजोबोमोनब्ला बर' हारिया माने गोदाव सोराव जादों प्रमदआनो दिनै बर'फोरखौ फानना जाबाय दिनै एनडिएफबिफोरखौ फानना जाबाय आरो नों दिनै
सासे गुफुरनि दिनै सासे गुफुराव जोनोम मोननानै नोङो दिनै प्रमदजों बायजाबावदों। गुफुरनि जानानै नों सानफ्रामबो बुंबाय थाखा नोंनो बेसेबां नांगौ, जोंनो अनसायगोन नोंखौ, बेसेबां थाखा नांगौ, जोंनो हेफाजाब होगोन, बेखौसो आं खावलायगोन। प्रमदनिफ्राय नोङो बेसेबां थाखा मोन्दों बेखौ सिखार जानाया मोजां। बर' रायजो राजानि खामानि मावनोब्ला आरो बर' रायजो राजानि नोङो समाजनि खामानि मावनानै नों नैबे स्टेजाव नों मोनफैदों फंबाय। सोरबा राजनितिकनि नोङो दारै नोङो बे स्टेजाव मोनफैयाखै फंबाय। बेखौनो आं खावलायो। आरो नोङो मोजां जानो सोलों। जेरैबायदि नोङो आं दहायनो बुंखाबाय, लेखा गोरोङा अबेथिंबा नायनानै लिरलाङोबा बेहाय माखासे स्पेलिंआ थालाङो। सोरबा दिनै एसेल' रोंनाय मानसिया बेखौ 10 बार लिरनानै फरायगोन, सोरखौबा फरायहोबावगोन। अब्ला रायजो राजाया बेयाव एसे बुजिनानै नायदो। लिरनानै सोरखौबा फरायहोनायाव माखासे थालांनायखौ एसेबाबो सुद्रायनो हायो। गोरोङाथ' रावनोबो फरायनोबो होला, जेरै दं ओरैनो बे हरबाय। थिग बिदिनो नोंनि बुंनाया बिदिनो सोलिगासिनो दं। गाव बुंनाया मा बुंदों दिनै बेखौ मिथिया। बिनि थाखाय आं दिनै साबधान जानो होयो। बर' इउटुबारफोरा जिबायदि लैहोर लैहोर बर' रायजो राजानि खौसेथिखौ दिनै लाबोगासिनो दं आरो लाबोनो थांगासिनो दं, बेखौ गिख्रंदों प्रमद बर'आ। बिनि थाखाय इउटुबारफोरखौ गोनांथि जानानै दिनै प्रकाशनि दारैनो दिनै बर' इउटुबारफोरखौ खाख्रबनो, बुथुमनो, गावसिनि माबायाव फख्रियाव गावसिनि खिफिनाय हासुनायखौ, गावसिनि माखासे खामानिखौ मावलांनो थाखाय, मोजां जानायनि थाखाय गावसिनि दिनै जि थांखि बिथांखिखौ मोजां समसिम दिन्थिलांनो थाखाय दिनै प्रकाशनि थ्रुयै बर' इउटुबारफोरखौ दिनै आखायाव लानो दिनै आवगायदों। फंबायमोन मोजां साबधान। प्रकाशखौ मालाबाबो बे एस'सियेसननि बिबान दाहो आरो ओरैबायदि बे वान साइड खारग्रा मानसिखौ मालाबाबो दाहो। आं मोनसेल' खावलायो, NDBनिफ्राय जाय दिनै जोंनि बर' हारिखौ, बर' हारिनि उननि समसिम माथो होनो थाखाय बर' हारिनि माखासे जौगानांगौ खामानि थाबावनांगौ हिसाबै बर' इउटुबारफोरनि गोरों गोरानिसो आं मोनसे खावलायो। जोंनि NDBनि अफ्रि दैमारिखौ बिबानाव होनांगौ, आं बेखौसो खावलायो। उननि समफ्राव खामानि मावलांनो थाखाय बर' इउटुबारफोरा जि बिबानाव गोजौ माखासे सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जि लालाया, जोंनि NDBनिफ्राय अफ्रि दैमारिखौ आं होनांगौ होननानै आं खावलायो। बिबान होथारनांगौ। बेखौ सेक्रेटारि प्रेसिडेन्ट होआबा बेखौ अबेबा एसिसटेन्टआव होनांगौ होननानै आं खावलायो। जि बे प्रग्रामाव होनांगौ, आं बेखौनो आं खावलायो बर' इउटुबारफोरनि सिगाङाव। नाथाय प्रकाशखौ बिबानाव होयोब्ला जों बर'फोरनि जि दिनै जौगानो थांदों, आरो आं बुंना लाखायो, जोंथ' दिनै माब्रै एडिटिं खालायो, माब्रै बुंनांगौ, माब्रै जोबनायाव माब्रै होनांगौ, सिगाङाव माब्रै होनांगौ, जों दिनै रोङा। नाथाय जों दिनै जोंनि खोमायाव, जोंनि साखाथियाव थानाय लिडारफ्रा थगायदों, बे थगायनायखौ जों रायनो बुंनो होननानैसो जोङो बानायनो गोनां जादों। जों उननि समसिम जों थागोना थाया जों बुंनोबो हाया। आरो रायजो राजाया जोंनि चेनेलखौ अनसायना अनसाया जों बेखौ बुंनो हाया। नाथाय जोंनि बुंनायखौ सानै मानसिया खोनाथों बा सासे मानसिया खोनाथों होननानैसो जों बानायदों। नाथाय जों दिनै नुदों, नोंसोरबादि होननाय लोगो लोगो गासिबो थाङो दै। प्रकाश फंबायनि बायदि साननाय बायदि जाया। दिनै नोङो सनमान होनो रोङाखै। दिनै जोंनि मेन एक्टरा सोर बर' हारिनि गेजेराव? दिनै जेम्सखौ जों बुंनो हायो। सासे आर्मिनि साख्रि मावनानै, सासे गावनि माबाखौ डिउटिखौ गारनानै बर'फोरनि खैफोदाव बियो माथो हैनो थाखाय दिनै जायगासिम थांनो हायो। जों बेखौसो मेन एक्टर होनगोन। दिनै नों मा भारा रुमाव थानानै, अबेबा थानानै आंखौ लेंहराखै बर' रायजो राजाया, आंखौ थिनहराखै। हारिनि मावनायाव बिदि नङा। थांनांगोन, थांसोमनांगोन, खोनायोबानो थांनांगोन। दान्दिसे राजनितिकनि फख्रियाव दा दुगैफंबाय, बेखौ आं बुङो अराय सम। नों मोजां जा। आरो प्रकाश फंबायखौ आं खावलायो, बर' इउटुबारफोरनि सायाव प्रकाशखौ मालाबाबो बिबानाव दाहो, बेखौसो आं खावलायो। बे फंबायनि जुदि बिबान होयोब्ला प्रमद बर'नि खाथियाव बर' इउटुबारफोरखौ फाननानै जागोन। फाननानै जानाया बे सियर। आरो बियो जाखादोंबो। बिनि प्रफखौ जों माखासे होनो हायो। नाथाय फंबाय प्रकाश, जोंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होयो होआ बे नोंनि खोथा। आयेना जोंनावबो दं। बेखौसो आं खावलायो। नों दिनै सोरबा लिडारनि गोरोन्थिखौ बुंबा नों सोरखौबा बुंनाय, बिदि नङा। लिडारा गोरोन्थि मावमारदोंना मावमाराखै नोंखौ बुं।
बेखौ माखासे सिक्रेटलि सावरायनो गोनां। नों दिनै गुदि मोनसेया बिजौ मोनसेया डाइरेक्ट नोङो सोरनिबा जानानै नों बुंहरो। नों दिनै अबेबा पान्जाबाव फरायदोंनो मायाव फरायदोंनो बहुद गुदि खिथा मोनसेया दं। नों आंखौबो मोनसिगोन नोंखौबो मोनसिगोन। नों मालाबा नों सोरबा भिडिअ खालायनो होयोबा नों मा राव बुङो मा राव बुङा भिडिअ बानायनायनि सिगां जों बेखौ गासिबो मोनथियो, जों बुंनो थाङा। नाथाय नों दिनै रायजो राजानि दारैनो नों बे स्टेजाव फैदों। रायजो राजाखौ नों अराय सम गेजेरावनो लानानै खामानि माव। सोरबा वान साइड जानाङा फंबाय, बेखौसो आं खावलायो। अराय समसिम नङा फंबाय राजनितिक हान्जाया, बेखौनो आं बुंदों। राजनितिकखौ मोजां समसिम दैदेनलांनोबा रांनि प्रयजन आरो ससियेल मिडियानि प्रयजन। दिनै इउटुबारफोरखौ दिनै बर' लिडारफ्रा नांगौ जानानै फैदों। दिनै मानि थाखाय थाखुमानो हायाखै, उन्दुनो हायाखै। उन्दुनाय हर गेजेर माने दिनै बर' इउटुबारफोरनि दिनै रायनाय बुंनाया दिनै खोमायाव हाबहैगासिनो दं। बेखौसो आं खावलायनाय। बर' रायजो राजानि गेजेराव आं बेखौनो मेसेज होयो। बर' इउटुबारफोरखौ दिनै बर' इउटुबारफोरनि दारै दिनै बर' इउटुबारफ्रा दिनै रायजोनि जानानै दिनै बर' लिडारफोरखौ दिनै उन्दुनो सुख होआखै, खिनो लोंनो जानो सुख होआखै। बर' इउटुबारफोरखौ बर' रायजो राजा अराय सम सनमान हो। आंबो दिनै जोंनि फंबायमोन, जाय फंबायमोना दिनै बर' हारिनि थाखाय हर सान बर' इउटुब खुलिनानै दिनै गावबा गाव चेनेल खुलिनानै दिनै बर' लिडारफोरनि सायाव रायजोनि जानानै दिनै सोंखारिदों। बिथांमोना दिनै हारिनिनो खामानि मावलांबाय थाथों आरो अराय सम लिडारफोरनि गोरोन्थिखौ बुंनांगौ बायध'था बयबो, अब्लासो हारिनि गोजोन थासारिया फैगोन।